Hello everyone, welcome back to my Jolley official YouTube channel. नोंथांमोन गासिखौबो आंनि बे Jolley official YouTube channel बरायनाय जालायबाय लोगोफोर। दिनै जोङो गुमैनाव थांनो नागिरो आरोना बर'दिन लानजाय जाहैनो। ओरै दङ नै काका मारैथो इदि जालांखो मा नोगोद जामा जाबाय नों ओरै दङ नै एकदमबारे गारिखौ गम आप होनानै लादों दा जों साथाम साब्रै साबा आरोना ओमफ्राय सानैया फंबाय बिनानाव सानैया थांग्रोबाय ओमफ्राय ओरै मामि दङ मामिया लोमजानानै दं दासो माबा सेलेन लायना फैदों दा ओमफ्राय ओरै नै बिब' दं बेबो थांगोन दा नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर जों दा थांनोसै चलो थ' लोगोफोर दा जों सफैबाय नै फैयै एकदमबारे हाद्रि गोजामोन लामाया ओरै जेकेट हाद्रि नांहरजोब्बाय आरो आंबो सस्थ' मावहरसोलायबाय फुगारफिनजोब्बाय आं गोदान नुफिनबाय नै एबार ओरै दङ नै आरो सेसा ओरै दङ सोरमोनलाय नों जेनिलिया नों आंखौ मा जायोमोनलाय मामा ने दहायसो सोंखादोंलै लाजिदों ओरै नायलाय नै ओरै दं लावगि गथ' ओरै दं नै मिरगम नोंसिनि फिसा फिसौ केमेरायाव सापर्ट जानो बालायलाङो बुहा सेकेन्ड दं ओरैहाय बुनाय ओरैबो दं नानि ओरैबो हाय होन दे हाय होन ओरै हाय होन दे देन्जार नुखादों मा लादों नों देलाय मेथाइया लाजिबायसो जों बिब' गुमै दं दे गुमै माथो संदों दाउ खासिनोहाय जाबायलै दिनै फुराखासै अडिट खालामग्राफोरा सोरलाय गामिनि जाहैबाय दा गिर्जानि अडिट खालामदों आनै ए ओमफ्राय नै नोंसोरबो जानायसै दा जानांगौ नोंलाय जायो दा जानांगौ नों बर'दिनाव मोसादों ना मोसायाखै मोसादोंनो मालाय नै बे आब'मोनाव फैदों जों गुमैखौ दा देखायगोन बैयाव एसे हिसाब खिथाब खालामगासिनो दं आब' देलाय जा सोमजेनबावबाय नै गालाला जालायनायनि जाबावो सेमब्रेखाना अमा जि गोथावमोन अमाया होननाया बोरैमोनलाय सेमब्रेखाना अमा जिया ओमफ्राय बोरमाया सेमब्रेखाना मिरामिजि दा अमा बेदर सा सिथाव गोरान सिथाव गिसि ना मा होनो बेखौ सिथाव दाफ्रा मबे मोनसेखौ मा होनमानो खोन्थाहरलानो जाबाय कमेन्टआवहाय सिथाव दाफ्रालै बे सिथाव दाफ्रा होनो ना सिथाव मा होनदोंमोनलाय निया एनथाब बेलाय सिथाव गिसि आब' देलायनि बायदिला मावजि खोमायो आब' देलायनि बायदिला मावजि खोमा ओरैनिफ्राय बायदिला आंनिलाय सिथाव दाफ्रा आंनिलाय सिथाव गोरान आरोना ओरैनो सिथाव मा होनदोंमोनलाय एनथाब ए मावजि खोमा रायनो थाखाय मावजि खोमा नै मावजि खोमा बे आं साखिनिलै अब्ला सिथाव दाफ्रासो होनोलै आं जानायनि अब्ला लागावासेन हनै बियानि आंनि मोसानाया लागाव रोंगारसैबो रोंसै हनै मोसानो देन्जारसो आयु थोस लागाव नों मा जादों चक्लेट जादों बेखौ आं मोनदो दे मोनबेसे लादों नों मोनथाम 3 था लादों ने 3 स्विट्स ने आखे माथो मैला जाखो ना फैलाय बे चक्लेटखौ ओरै फुनै सोलागासिनो बे गोथाव मोनदोंबा बे आं जि बानायदों
देलायनि आमले दे थाम थाम जायो आमले दे दा जों बैग्रिसो लायनो थांगासिनो आरोना बैग्रि हानजानो आलासि जाफैनाय माबा बैग्रिसो लायो बैग्रि नै थालिर बागान गय बागान बबेजों फैखो बबेजों लामाया उन उन फैहांग्राया बोरै जाखोरा है बबेजोंसो होन बे गावबायना लामाया सेसलै नानि हेलौ हेलौ हाय होनदे ओरैनो हाय एन्जा मा बबेनि nang dạ đơn đừng थोद बबे हाद्रि बारिनिफ्रायबा फुगारफ्लानानैसो होफैदों जाला Fugar ka ding na ada sunan jahai nuau जाजानाय नङालै बे Jadi ya फसायस ओरैनो साखि जाग्रोसाय नों जाग्रोसाय नों जायो जायालै नानियानो जाया नै आरांलाय बोरै जानाय दे आयु मानिलाय माबा अन्थाइ माबाग्रा नामा अन्थाइ सालिग्रा मा ए अन्थाइ गुन्द्रा नैलाय बैग्रि आयौ नै फिथाइया खिन्थु दङलै नै Ang mo bijil ko kakak जानायलाय र' आं जानायग्रोनो साखि दे Ang साखिदो दे Dada फैदो साखिनांगौ हावासो Sakinay ka साखिनाय दे नोंखौ जानायनो गोखासो नो बैग्रियानो सिथोमा खुदै मुजुगारखायोना आं सानखादों थावालै गांगासिनो नै नोंबो साखिनाय नोंबो साखियो गोखासो साखियो जानाय नायो सिथोमा दा मुजुगारगासिनो नै एबार जानाय नायदो दे हानजा सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ नय आयौ थोस थ' गोन्दा-गोन्दि बंस'फोर थोस लानो थोस होनबायला आयौ थोस नायनि ओरै लानाय बेयावहाय रा बैग्रिखौ बेयाव लागोन आं माय नोंहालाय Bangsin jahai dah ni नोंहाबो गोबां लाजायोथ' नोंनियाबो लागोन इयाव लोगोफोर नैबे बागानानो आंनि ओरैबायदि गोबांखा बागाना एकदमबारे मा जाला आरोना ओमफ्राय नै सरि गाइस आं ओरैनो खेलायदोंसो ओमफ्राय नैबे थालिरखौ मा बुङो नै ओरैबायदि गाहाय आरोना मा थालिर बुङो बेखौ खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बै नै थालिराबो गाहायावनो थायो आरोना गासिबो थाइजोबबाय नै ओरैहाय दङ बिराद गुवार आरोना बेयो दा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय मा थालिर होनो बेखौहाय दा आं साखिनोसै बे बिब' खानायनिमोन गोथाव गोदैयानोमोन बया गोदै बैग्रिखौनो बादामसो नुखो नामाखोरा बे गथ'आलाय गोसोम हमनानैलाय बानै नों साखिबायना साखियाखै नों जाया लोमजादों नामा इयाव खि दङ नै खि खेबैद्रा खिखौ ओरै खेबथाबैदो सिदोमा खिथायाबो मोनाबायलै दंलै खि दं मोनाबायलै हुक्कु नै बेखौ जानाय नायनोसैलाय आयौ रद'यल' नै फिथाइया बैग्रि जाग्राफ्रा आयौ गोमोन थाइसे खिसो सानबावदों बाय दा लेलै गाहाय खि गोमोन दं नै आब'आ
ओमफ्राय मोदि थांखो बे साइजमोन साया ओमफ्राय गोथावङा नामा जानायलाय जानायनि आं र' बैग्रिया माबायदि बावबायलै बै माथो थावा मोनो बैल' गोथावमोन बे नों दहाय खानायासो गोथावमोन द' साखिबावनि र' थावानो हेक गोखैसो बे थावा दे जानायलाय बैखौ आनो आबो सानस्रिलाय मोनो गोनांलाय बै बेखौ जानोसै र' गोखैद्राय नङा बे गोथावसिन नोंलाय खाया जायाबो I don't eat you don't eat माबे मा दै होनोमोनलाय बेखौहाय आनै माक्रा आब'सोमोन ने खोमब्र'लाय लांबाय आब'सो जायोनो बावदों खोनब्र'दों ना सारदों हनै हौरैहाय माक्रा थिनालि होनो बेखौहाय बल खेला जाग्राया नैबेयावनो माक्रा थिनालि ओइ दालाङा ओमफ्राय माक्रा ब्रिज बाय नै ओरैहाय दै ओरैहाय नै ना सारदों मोनदों ना मोनाखैथाय लाबोसै एसे गोदैहां गोदै मा दाखुरारा नै बिदिनो गोजाखाबा कम्पानियानो कम्पानि दाखुरा कम्पानि मोनला खिन्थु दहाय जोंफोरथ' जानाय हायालै बाङाय साबसिन होसो हुक्कु होसो गोदैबा आंगौ नाङा बरिया एसे गोमोनखौ जाब्रा थै गोथांखौ साखिनाय थाङा बोरै र'खौ जानि साखिनां र' खि गैयालै हा गोदैब्रा गोदै बैग्रि गोदै मोननाय नै ओहो ना खि बायदि मा जय मारा जयसो दा बैग्रि गोदै मोनबाय ने नानि दा आयै खननानै जाफिनलाय आयै इले गोलैखानायखायनो खननानै जाफिनलाय सोर खिनानै थांनायाव गोलैखो गब'नानै जाफिनबावबाय होनबा सेसाल' खिगोनल' सेसा गावनो सेसाल' खिगोनलायबाव गावनो गांबाय हिनसै हाथाय मारा मादि फैसा हाथाय मारा देखायना ओइ नानि how are you feeling after coming in Turibari ओइ थिना मोजां बावमोन नालाय दहायनि खानायाव खायसे दं आब' not good still not good बैग्रि जानायाव डेन्जार नैबे देनां गायनाय थाइबा जायो हाथाय हिनसै फुना फैना फैयाखै गाफाखै बे मा जाबाय दा थोबाय दा थुदो हुक्कु नंगौरा नै नै नोंखौ नै गोदैबो दं गोखाबो दं जानायनानैसो लानांगौ गावहा ओमफ्राय पकेट बुंजासो लासिगोनब्रा बे सोरखौ लिंहरदों जेन'बा हाथाया देखायसै हाथाय मारा मा ओइसोमोन गोदैया नै गोदै जानो ने यावसोमोन गोदै एन्डार दालाय जों मानसि नांफैयाखै दायो दे हाफरफ्रा थाब थाब हरदो आब' दा नै ओरै बुमैनावहाय बे दाउ अमा ओमफ्राय नाखौथ' आं जाया नालाय
जाखोल आरो नै गुमै नैबेनो गुमैया जासाबदोलै बेनो लासायनो गुमै गुमैरा लादो ओरै देखायदो थांहरे नोंबो देनजारखाना खोन्थाजोब मा जायो खोन्थाजोब्रा इलाय जाखोरे मा नामलाय निया बिनाय मा नाम गैया संक्रान्ति नांगौ दा ने बोरैबा बिदि सुग्रा स्टन ना बोरैबा मोनलै saya dah apa नै बिब'आ बेनो नै ओमफ्राय नैबे सासे आं ibu saya nanti dah नैबे सालथे जाहैबाय नै आंनि गुमै औ नैबे आंनि गुमै नैबेनि गुमै जाहैबाय मा मोनलाय रा मा आंनि दा औ जोलै अफिसियेल औ saya sini हो saya जोलै अफिसियेलनि बिगुमै जोलै अफिसियेल दा अब्ला जों जानि लोगोफोर थाथ' नोंथांमोना दसे सम आं नोंथांमोननो देखायफिनगोन आरोना नैबे माने गुमै आरोखि दुन्दिया होदोंना गुमैखान जानो हायाखिसै नामा नोंलाय होआखैलै जानो हादों दुन्दियाखौ मानोथो जानो हाया नोंलाय मोनामोनलै मोनामो मा मोनामो माने नैबे गुमैया दुन्दिया होबाथाय ना बेदर एकदमबारे माबाब्लाबो जानो हाखा आरोखि दाउला खासिब्लाबो अमा खासिब्लाबो जानो हाखा मा दुन्दिया होबाथाय Này, Adrian, này video không đang, mới sẵn đi. hello guys sini ini Bijay nama. Hoton ada loh, video. Isong sih ada loh. Hoton ya. Hoton ada. ơi Lihat game ya. ya ui bidu Nah, sini nih video. Nah, sana. Nah, bidu madu ya Adrian. là gầu bữa bò Rồi cái sâu xem. ayo ai gì Thằng lên chơi. tôi là gopher đã dừng thằng nữa sih phải bị đại là xin nào này đây không ơi दे दे không sih thank you एसे गोदाव स्र' जाबायलै जानाय लोंनाय जायाखैलै फ्राखा गुमै फ्राखा हाब जाफुनाय संनो ओंखामानो खम जाना होनायाबोलै सेसखा फ्रा उदैया दाबो हजम जायाखै आंनिया नंगौरा नैबे आनै दे आनै हामबायसै फैलाबायनांगौलै बिदिनो बेदरना फुरा होनो हाखायो फ्रा हाले उदैया दाबो हजम जायाखै आनै नै आनैया आब' दे आब' दे खुलुमबायसै ओइ सेंग्रा ओइ दे सालदे ओरैबो दं नै मालाबा एसे मोजां खालामफिननोसै हो सासेखौ खुलुमा दा सासेखौ खुलुमालाबो दाय मोननायलै दे नानि दे नुवाखै बोर होनो जिउगोलाव गुमै दे गावहा खुलुमबावा दा मानसि गारि ओइ मना लाना ओंखारग्राया नै बिसो जोंनिया औ आव पुष्पा दे दे हामबायसै खादोंमोन ना ओमफ्राय आलासिफोर दंखायसो गावजों गाव गुमै माबा होनबावो मालाबा एसे मोजां सम बोथोर लानानै फैबावदो बर' दिनावहाय हा साइकेल सिफायग्राया बे ओंखारद्रा होद बांगाल बोरायनि साइकेल सिफायग्राया नायनो राखैनो मानसिफोरा नों एसे बुजिनांगौमोन रा होननाया सोरमोनलाय बै बोरायखौ नांगौमोन आङोहाय बुङो फन हरनि दे बहाय दङ इयो होद निया जाद्रायाखसै रा ओंखारदोंरा हाब नै ओरैबो दङ दे र' न'आव गैया दा मालाबा एबार फैफिनला लोगो हमबायसै बेखौहाय फैफिनला लोगो हमबायसै रा एबार दे नाङा बेखौहाय बोरायखौ
थ' दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै लोगोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं